BPF नि फुरा बार बारगासिनो दङ मानाव गेदेर हाग्रामा महिला रिसार्चखौ शिफ्ट खालामनो आरो BPF खौ पावाराव लाबोफिननो थाखाय रायजो राजा बिथांमोनहा जेरावखि मिटिं जाया माने BPF दोलोआव जगदान जागासिनो दङ। दिनै बेरगाव समस्तिनि सिङाव थानाय बाव प्राय BJP आरो UPPL निफ्राय 600 निफ्राय बारा 600 निफ्राय बारा बिथांमोनहा BPF दोलोखौ मोजां मोननानै जयेन जाफैदों। दिनै रायजो राजाया बोजबदों UPPL नि मिसा खोथा बुंनायनिफ्राय UPPL खौ जेरैखि जाया पावारनिफ्राय बोख्लायनो थाखाय मानोना UPPL आ मोनसेबो बिथांमोनहा जि प्रतिश्रुति खोथा होदोंमोन मोनसेबो मावफुङाखै। भेन्सार स्कुलखौ सरकारि खालामनो होन्दोंमोन खालामासै। जार्नालिस्टफोरनो 10 कोटी होनो होन्दोंमोन होआसै। सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो 75,000 होनो होन्दोंमोन होआसै। हा पाट्टा होनो होन्दोंमन होआसै। साख्रि होनो होन्दोंमन होआसै। आबादारिनि थाखाय जेबो मावासै। मा होनो लाइमोनफोरनि थाखाय जेबो मावासै। एक्स एनडिपि आरो बर' लाइमोनफोरनो साख्रि सोनो होन्दोंमन सोआसै। दा ओंखायनो बै मिसा UPPL नि प्रतिश्रुतिनिफ्राय रायजो राजाया रागा जोंबाय UPPL खौ। बिनि थाखाय रायजो राजायानो दा BPF खौ पावाराव लाबोनो थाखाय रायजो राजाया BPF खौ बिराद सहाय होगासिनो दङ। नङा प्रमद बर' फेरेंगानि लिडार प्रमद बर'आ दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि थानाय समाव बुंदोंमोन बे हाखौ जावनानै नायोब्ला जोंनि आबै आबौनि बेजेंसो मोनगोन होननानै। दा दिनै जि हायाव प्रमद बर'नि बा बर' हारिनि आबै आबौ बेजें दङ बे हाखौ दिनै फेरेंगाया JCB लानानै एरखुगासिनो दङ। थारमाने मा जे फेरेंगा बिथांमोनहा माखौ लानानै संग्राम खालामदोंमोन। दा दिनै बिथांमोनहा फेरेंगानि समस्ति निज्लागुरियाव बिथांमोनहा एबेक्सन खालामदों। बर'नि हाखौ आदानिनो बिथांमोनहा होदों। दिनै रायजो राजाखौ न' सिमफायनो थाखायसो बिथांमोना सरकार लुदोंमोन नामा? रायजो राजानि हा सेना लानो थाखायसो बिथांमोना सरकारि लुदोंमोन नामा? दिनै प्रमद बर'नि सरकारा फेरेंगा मोनहा BTC नि रायजो राजा माहाजोन जानायखौ मानो एसेबां मेगन सायो? गावहाथ' माहाजोन जाखाबाय खालि गावल' माहाजोन जानो नांगौ। दिनै लाइमोन सेंग्राफ्रा बिराद खस्थ' खालामनानै साहा बागान खालामदों। दिनै लाइमोन सेंग्राफ्रा बिराद खस्थ' खालामनानै बिथांमोना थाइसे थाइनै खामायदों। बे खोथाखौ UPPL आ मालाबाबो हजम जाया। मालाय माहाजोन जानायखौ मालाय खस्थ' खालामनायखौ UPPL आ मालाबाबो हजम जाया। ओंखायनो बेबायदि हजम जायै सरकारखौ रायजो राजाया बोखारनो थाखाय थांखि लाबाय। जोंहा 40टा समस्तियाव 40टा मा होनो समस्तिनि रायजो राजाजों लोगोसे जोंनि BPF नि दैदेनगिरिफोरा खामानि मावगासिनो दङ। क'क्राझाराव UPPL आ केन्डिडेट नागिरनानै मोनाखै। क'क्राझाराव केन्डिडेट गैया UPPL आ। बिसोर बेखौ बुङो बेबो सारेन्डार बेखौ बुङो बेबो सारेन्डार बेबो बुङो बेखौ सारेन्डार। दा दिनै क'क्राझाराव UPPL आ केन्डिडेट नागिरनानै मोनाखै। दिनै चिरां बाक्सा उदालगुरि तामुलपुर बावबो UPPL नि केन्डिडेटफ्रा सारेन्डार जाहांसो जागासिनो दं। मानोना मिन्थिखाबाय एबारनि बारा BPF एबारनि रायजो राजाया गोरबोआव सोनानै लाखाबाय जे BPF खौ पावाराव लाबोगोन होननानै। ओंखायनो जोंहा 40 समस्तिनि गेजेराव 40आवबो बिराद शक्तिशालि खामानि मावगासिनो दङ जोंनि दैदेनगिरि बिथांमोना। जयनिं जाफैबाय थागोन नामा दैदेनगिरिफोरा? क'क्राझार डिस्ट्रिक्टनि BJP नि प्रेसिडेन्ट राजकुमार आदा बिथाङा जोंनि दोलोआव जयेन जाखाबाय। चिरां डिस्ट्रिक्टनि BJP नि प्रेसिडेन्ट आरो जेनेरेल सेक्रेटारि बिथांमोनहाबो जोंनि BPF दोलोआव जयेन जाबाय। नोंथांमोननि उदालगुरि डिस्ट्रिक्टनि BJP नि प्रेसिडेन्ट कार्तिक चन्द्र बर' आरो बिरदाव बर' प्रेसिडेन्ट सेक्रेटारि बिथांमोनहाबो जोंनि BPF दोलोआव जगदान जाबाय। मैयानि CWC आव आसाम प्रदेश स्टेटनि जि ST मर्चानि एक्स प्रेसिडेन्ट शिबनाथ ब्रह्म बिथाङा गासै 35 जन गावनि मावथि बिथांमोनखौ लानानै BPF दोलोआव जगदान जाबाय। मानोना बिथांमोनहा मिथिगौ नेक्स्ट हाग्रामा महिलारि सारा शिफ्ट जागोन BPF आ सरकाराव फैगोन। ओंखायनो सरकाराव फैनायजों थानांगौ होननानै दैदेनगिरि बिथांमोना मिथिगौ। ओंखायनो दिनै दैदेनगिरि बिथांमोना लोब लोब फैगासिनो दं। अकल बेल' नङा UPPL नि जिल्लानि सेन्ट्रेलनि गोबां दैदेनगिरि बिथांमोनहा जोंनि BPF दोलोआव जगदान जानो थाखाय जोंजों जगाजग लागासिनो दङ। जों साफा मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारनाव पारमिसन लानानै बिथांमोनखौ सोगासिनो दङ। मथा मथि BPF आ एबसुलेट मेजरिटि लानानै सरकार दागोन। आङो UPPL खौ लाथिख' होना खिन्थु बिथांमोना सिंगल डिजिट मोनगोन डाबल डिजिट मोना। 10टानिफ्राय गोजौआव थाया बिथांमोना 10टानिफ्राय गाहायाव थागोन UPPL आ। जों नाथाय एबसुलेट मेजरिटि मोनगोन बेहा जोंहा फुल कनफिडेन्स दं।